खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा HSLC आरो HS आनजादाव देरहासार जानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खैराबारिनि महिरंगआव HSLC आरो HS आनजादाव देरहासार जानाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो एबा बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारि बिथां लोगोसे बाहागो लायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि रबिन्द्र बर' बाहागो लायो उदालगुरि जिल्लानि मैखुन खुंगुर बर' बाहागो लायो खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोन बाहागो लायो खैराबारि ओनसोलनि गंफ्रोमबो फरायसालिनि फरायसुला आरो फरायसुलि बिथांमोन आरो फरायसाफोरनि बिमा बिफा। दिनै गोदान फरायसा आरो जाय बिथांमोना 11आव थांबाय जाय बिथांमोना डिग्रियाव थांसिगोन बा गुबुन गुबुन फरायनायाव थांगोन बिथांमोननिसिम जोङो बेखौनो मोनसे आसा खालामो अबंलावरिनि अननायाव जाहाथे बिथांमोना गोग्गो देहा गोसो बोलो आरो बेबायदि मोनसे मोजां परिबेक मोननो हायो सोलोंथायाव आरो राफोद सुबुं जानांगौ बिनि थाखाय जों बिथांमोननियाव मिजिं लानानै बिथांमोनखौ बेस्ट उइसेस हरनाय थाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय जोङो मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनायखौ बेबादिनो दखरा जिल्ला बयबो बरायो आरो मान बावो मानोना जोङो गुन गोनां सोलोंथाइ आरो दिनैनि समाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि गोबां हाबाफारियाव लोब्बा दङ आरो दिनै जोङो मिथिगौ जे बिथांमोनखौ लानानै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइयाव थुलुंगा होनो थाखाय दिनै खैराबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बेयाव गोबां फरायसाखौ लानानै बेयाव बरायदों। दा दिनै हायार सेकेन्डारि आरो मेट्रिक पास जानाय फरायसाफोरखौ बिथांमोना मान बावदों मानोना टप 10 सायख'नानै बिथांमोनाबो मान बावदों। जाहोना जाबाय दिनै जोङो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय क्वालिटियाव जोङो मोनसे सेलेक्सन प्रसेसआव टप 10 खालामनानै बिथांमोना सायख'नानै लादों आरो बर' बिजोंनि बिसेसके फरायसाफोरखौ जोङो इयुनाव जाहाथे बयबो दिनै मेट्रिक आनजादाव सोरबा उथ्रिसारनो हायाखै बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोना आरोबाव मेट्रिकखौ होफिननानै उथ्रिसारनांगौ मानोना समाजाव दिनै मुलुगाव गुन गोनां आरो आदब सोलोंथाइखौ लानानै गावनि जिउ राहा लामा दानायाव जायगा लानांगौ खामानि सोलोंनांगौ खामानिनि थाखाय गियान बारायनांगौ आरो बेखायनो दिनै बेबादि बरायनाय हाबाफारिजों जोङो इयुनाव बर' फिसाफ्रा बर' फरायसाफ्रा गावनि ओनसोलाव सुबुं दोननि जायगा लानो हायो आरो सोर बिथिं जौगानायाव बाहागो जानांगौनि थाखाय जोङो दिनैनि समखौ दिनैनि लाइमोनखौ थामथिम खालामनाय जायो। सरकारनिफ्राय सोलोंथाइ बिबान थानानैबो नाथाय दुलाराय बर' फरायसा कौशल आफादा 1,000निबो बांसिन फोरोंगिरि सोसननो गोनां जादों माने दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे जोङो माहारियारि आफाद हिसाबै जोंहा माहारि जौगानाय जोंनि बर' हारिया जौगानायनि लामा बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो बेबायदि हाबाफारिखौ लांबाय थागोन। नाथाय जोङो सरकार बिथिङा बिथांमोना गावसिनि जि नियम खान्थि बा जौगानांगौनि थाखाय फरायसालिनि जोथोन फरायसाफोरनि जोथोन फरायसालिनि जेंना बोस्रांनाय फोरोंगिरिनि आंखाल सुफुंनाय आरो फरायसानि खथानि क्लासरुमनि आंखाल सुफुंनाय आरो गोबां बेबायदि बिथिं दं जायखौ दिनै सरकारा नोजोर बोनानै समाजाव बिथांमोना खामानि मावनांगौ दङ आरो बिनिखायनो जोङो थांखिनानै मिजिंथियो जे बिथांमोना गासै फरायसालिजों लोब्बा थानाय जेंनाफोरखौ सरकारा बोस्रांनानै होनांगौ। भेन्सार स्कुलनि जेंना भेन्सार कलेजनि जेंना दिनै बिटिआर गोरोबथाजों 6.3नि बाथ्रायाव सलुसन जानांगौनि दाबो पेन्डिं जाना दङ जाहाथे आसाम सरकार आरो बिटिआर गभर्नमेन्टआ बेफोर गासैखौबो नोजोर बोनानै थाबनो फोजोबनानै एबा जोंनियाव जेंनाखौ गैया खालामनो थाखाय सेस्था खालामो। मेथाइनि जि मेट्रिक आनजादाव उथ्रिनाय बराय फोरबो बे बराय फोरबोखौ जों दिनै खैराबारि दखरा बर' फरायसा आफादनि बानजायनायाव लानाय जादों। बे आफादा दिनै जोंनि गोदान नङा जों 2002 मायथाइनिफ्राय एबसुनि जि मोनसे बानजायनायाव जों मिशन लादोंमोन मिशन कुवालिटि इडुकेसन जों बिनि सायाव जि मोनसे जों थांखि लानानै दावगाबोदोंमोन थिग बेबायदिनो जों देग्लायबो जोंनि खैराबारि हालामाव जेसेबांखि गोजौ फरायसालि दङ बेयाव उथ्रिसार जानो हानाय मेट्रिक आनजादनि फरायसाफोरखौ बरायनाय फोरबो दिनै जोङो गोजोननाय मोनोदि जों जोंनि गेजेराव 60निबो बारा सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ बरायनो मोन्दों। बेजों लोगोसे जोङो दिनै टप 10 बोसोरफ्रोमबो जों टप 10 सायख'यो बिनिनो जों टप 10 सायख'नो हादों। लोगोसेयैनो जों बिनि गेजेराव जोङो उदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि जि टप 10 बे टप 10आव जों खैराबारि हालामनिफ्राय 7 फरायसाफोरखौ जोङो जायगा होनो हादों बे जों जोबोद गोजोननाय मोन्दों। लोगोसेयैनो दिनै जि बे आफादावनो जों हायार सेकेन्डारिनिबो सेथि थाखोआव उथ्रिनो हानाय 23निबो बारा फरायसाफोर मोननो हादों। लोगोसे
IIT आव उथ्रिसार जानो हानाय आरो बिटेक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसा बिथांमोनखौबो जों दिनै बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय जों आसा खालामबावोदि जायफोर देग्लाय गोदानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा बिथांमोननि इयुन जिउना जाहाथे इयुनाव मोजां जायो आरो साफा साफायै बयबो सुबुं सम्पद हिसाबै जोंनि बर'नि गेजेराव बर'खौ फोसाबनो हानाय सम्पद हिसाबै जानो हायो बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5 दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।